Wila katangsa kaplay kaitani mumbai जों दिनै जोंनि सालग्रा बापि एसोसिएशन आवहाय जोंनि आमार सारनि जोंनि तिरुमा मथानि जोंनि इभान्जेलिक चार्च ओमफ्राय जों फाइमालाय जा जों दिनैनि फाइमानि हालाय जोंनि ब्लग नायनि रं जों ननि मोसौ फाइमानि हालाय जोंनि जे नायथावनाय रुटिन दाखर जों मेसेज फरायनाय दिनै गाइटरनि कक्थायरं जों दैखौ सिलायनां सिलायनि फाइमानि बायनि दिरियो लाइक दाबो जोंनि क्रिसमास बसका क्रिसमास नि दैखौ सासंनानै कक्सानि मा फाइमानि हालाय माने जिसु ख्रिस्ट आसाय माने ओ जिसु ख्रिस्ट आसाय माने बिनि फाइमानिबो आसाय फाइमानि मेनि बनातैनि सानि इन्ट्रेस्ट माने सियानि मुसुक माने फाइमानि बासिनि हासिनि रं गोनां बसा मेसेजरान लाइक जोंनि आरो केट अफिसलाय बिनि फरायसंनानै कक्थायनि सोंनायसै कक्थायनि सिगां फैलाबो मोसानि मुसुक नियो माने जों जिसु ख्रिस्ट इ संसार फाइमानि बिनि मेनिं बाबो तमानि बाय फाय मुनुकसानि दा हामबाय नरक कायनाना तिनि आनि दरा फायै ओइजरा समय नरक रफायमाने बागै नरक ना हामबाय ताइ तिनि इ ब्लक न नायतों नायरक ना जतनो आं सुब्राय जिसु ख्रिस्टनि मुङै जतनो हामबाय तै क्रिसमासनि जतनो सिबाय तिनि मिनिस्ट्रिनि मुंखौसा आबाद नों बक सा आनि बोमों हालाय पास्टर जयनाराम तिप्रा आं सालग्रा बाप्टिस्ट एसोसिएशननि कायसा जंहर हालाय आनि मेन आसायमा जागा हालाय मथा हालाय माइथिया बाप्टिस्ट चार्च हालाय तिनि आं इदो तंमानि इतुरमा बाप्टिस्ट चार्च दरियो एजे काइतुनि जंहर हिसेबे तंमानि हालाय प्राय ता बक्सार बसर कमप्लीट आं तुतै हालाय आं कायजाक आनि बासा केहा दङ हालाय आनि बासा तबक आव क्लास 4 फराय दं हालाय करखला आराय नंजा क्वेश्चन सोंमाने जिसु ख्रिस्ट इ पृथ्वी संसारो तामानि बागै फाइनानि नाहा एबं तामा जों बाइबेल जों हाबै थांलाय जों नुवो जे लुक सोमाने कथंबा काहाम दुइ अध्यायनि 11 बा 10 11 दर जों नेहालाय जों नुवो तामा हनै जों नुखनलाय जों इरो साय साय खलाय तिनि गाइदर तिनि जोनो साजाक तामा हनै साजाक नालाय जेसिं तामोखे सरि बरकनो हाय हनै साखा ताक्रिदि आं नरकनि बागै कथमा काहाम सेतो बय फायो आबो बेबाक बरकनो खापां सोरां दोनाय तिनिनि हरो दाउनि कामिसां बेतलेहमो नरकनि बागै मथांनाय साख्रबसा आसायखा बोनो सुब्राय ख्रिस्ट इरेसनो स्राय स्राय खायसा दालते जिसु ख्रिस्ट इ पृथ्वी संसारो फाइमानि मूल उद्देश्य कारण हा जे जों बरक मनुष्य जोंनि पाप सुंसक बा जोंनि चायानो सुसामनानि बागै बतिनि इ पृथ्वी संसारो तिनि फाइमानि एबं फायै जों इरे स्राय स्राय खाय नुवो ताक्रिदि आं नरकनि बाय कथंमा काहाम तेवै फायनैसाव आ कथंमा काहाम हतमा आ कथंमा काहाम होनालाय तिनि सुदु जों संसारनि तंमं जामं आबो बायदिया गुबै नोंनिनो बोखा सारायै निनो बोखा सोलायै नों अ गोथां कायतनो नों जिति रोमै दंन हलाय वानसय दं हलाय ब आसाय मानि सालनो जिति नों बोखा दङै बनो खुलुमै दं हलाय आबनो तिनि क्रिसमास जिसु ख्रिस्ट फाइमानि उद्देश्य होननानै जों समाय गोसामो जों नेहालाय जों न' बा आगेनि सिमि फायानि नै सामानि तामानि होननालाय दिनै ब फाइमिया तावनि कारन दिनै से जिसु ख्रिस्ट शयतान गोबां मा बिबनो पटेटे खालाय दिनै एटाक खालायो दाबो जों ख्रिस्टियान अंनाय रकबो जों गायतनि बुसाबोते अंनाय रकबो जों सब समय जों एटेन अंमिया जों सब समय गिजा जों थांमिया जों सब समय दिनै गायतनबो खुलुममिया तामानि होननालाय गुबै कक्थायनो जों सेनि बाय गुबै कक्थायनो जिति सियो नालाय दिनै जों दुर्बलबो अंगेमा आबनि बागै जिसु ख्रिस्ट दिनै पृथ्वी संसार फाइमानि हा जों बरक मनुष्यनो जे सोमसकनो हयते उदार खायनानैसे जों बरक मनुष्यनो मुक्ति देनानैसे जों बरक मनुष्यनो हामारि देनानैसे आबनि बागै दिनै जों जहन 3 अध्याय 16 पद जों नेहालाय जों न जे बरक बनो पयतो खायनाय जे बरक बनो बिश्वास खालाय दंनाय जे बरक बनो खुलुमै दंनाय आ बरक बाय दिनै कायत दंनैसा एबं जिसु दंनैसा नों मथांजाक नेहैस सुदु बसिमिया जों
जिसु आसायमानि जों जिनि मेन खायथाय जिसु आसायमा बाय जिनि खायथाय तामो जहन 4 अध्यायनि 9 12 नेहलाय जों नुयो ताबुक जिसु ख्रिस्ट पृथ्वी संसारालाय फायजाक फायै दिनै ब 33 बोसोर दिनै इ संसाराव सामोंख्लाय थाङो एबं सामोंख्लाय थाङै बो दिनै नों आं दिसा बरक ओङै दिनै इ संसाराव दङै एबं बरकनो लामा फुनुयै खैलां माने जों नुयो एबं आ लामा फुनुयै खैलाङै दिनै तामहा बरकनो सोरगो थानानै बागै सोरगो थांमानानै बागै दिनै ब बरकनो स्राय स्राय खाय जोनो सायखना हा हालाय दिनै इरोसों जिसु आसायमा बाय जिनि खायथाय तामो इरो क्वेश्चन हलाय जों जहन 4 अध्याय 9 पदनिसिमि 12 पद जतिसिं नायो होनलाय सिरोसों तामानु आं फरायनाय इरोसों स्राय स्राय खालाय जोनो साजाक दङ सामारियासो हाय होनो साखा नोंले जुदाय होनखे आंले सामारियासो नों बाहाय खे आनो तै खान्दी होन जुदायरक सानायरकनि याकनि तै तैना लाया जिसु हाय होनो साखा कायतो तामरो आबनो नों सागै मानना थायख्लायो फिया निनि थानि साबो दैसान आबनो नों सागै मानना सागै मानमा तलाय बेनि थानिसे नों सानखामों हाखे ब बनो ब ननो तै गोथां रोखामों आ बोरै बनो हाय होनो साखा दाबुक निनि यावो गला बोकरै दैखर बोकुटुक नों बर' थांनाय जाखादे तेबासा जतना हामबाय कारण थामाने बाय बेलेखे जिनि डिस्टार्ब ओइन थाहा तामाने नालाय कारण बेलेखे आप डाउन खालायो लाय ताबुक जों इरो नुपानि होनलाय जिसु आसाय माबाय जिनि तामा खालायथाय इरो जों खालायथाय होनलाय ताबुक जों मेन जिनि जिसु ख्रिस्ट आसायमानि उद्देश्य बा फायमानि उद्देश्य हा ननो आनो सनो जतनो दिनै बाहा खालायनानैसे ननो आनो सनो बाहा खालायै दिनै आगे तंतै तंयागै आगे जातै जायागै आगे खालायतै खालायागै दिनै थानसा खालायै अकायतनो अजिसुनो खुलुमै दङ नालाय आबनो दिनैसिम खालायथाय आबनि बागै दिनै खालायथाय तामा नालाय जिसु ख्रिस्ट गबैनो बसाय खिलाव बिनि मेन उद्देश्य बा बिनि मेन सामों नालाय नों लाभ नों हामजाक दि निसो पृथ्वीनि सबसे गरजा हामजाक दि आबनि बागै जों जिसु ख्रिस्ट बजे समय दिनै मिनिस्ट्रि खालायफ्रो इ संसार दंफ्रो ब बरक केहानो महाबो होनदिया बरक केहानो दिनै कलायथोंबो होनदिया कलायथाथोंबो होनदिया कमारथाथोंबो होनदिया उल्टा से दिनै बरकना हामजाओ सुदा बसमिया ब जिसु ख्रिस्ट जे समय बतिनि हेरड राजा रकबाय टर्चार खालायजाख्रो फोरजाख्रो बुजाख्रो तगजाख्रो बतमा खालाय फाकायतोर नों ब्रावना नागारदि निसो दिनै नों आंबो जों जिसु ख्रिस्टनि बरक अंनायबो जिसु ख्रिस्ट ताबो पृथ्वी संसार आजायजाक आसायै जोंबोनो आसाय रोजाक एबं नों आं जों जत दिनै जों सेलिब्रेट खालायजाक सेलिब्रेट खालायै ताबुक जों तामा खालायथाय होनलाय जों बनो रेपेन खालायै जिनि खानो परिबर्तन खालायै दिनै जों हामजाक लायसों दंना नांनाय जों आरकिया सोंमोननाय दाबुक जों जिसु ख्रिस्ट इ संसार फैनाय